दिनै चिरां जिल्ला बिजनी सिङाव थानाय ख'पथ गामिनि सनाथि मायथाइ बैसागु फोरबो फालिनायनि रिसेपसन कमिटि अफिसखौ बेखेवबाय। मख'जाथावदि 1952 मायथाइनिफ्रायनो बिथांमोनहा हारिनि हारिमुखौ दिन्थिनो आरो गोजौ फारसे जौगालांहोनांगौनि थांखि आरो नोजोरजों बानाय मेंनायखौ ज्राब गारनानैब्लाबो दिनैसिम बैसागु फोरबो खुंफुंनायखौ दोनथ'बोआखै। देग्लायबो एप्रिल दाननि 14, 15 आरो 16 खालार खालि मनेश्वरी गेलेग्रा फोथाराव सानथामनि हाबाफारि लानानै गाजा गोमजायै खुंफुंनो थांगासिनो दं। बे बेखेवनाय हाबाफारियावनो बाहागो लानानै बेखेवना होयो बिजनी आसाम विधानसभा बियाबनि मोनसे समनि एमएलए रमेश कुमार ब्रह्म बिथाङा। बिथांजों लोगोसे बाहागो लाबावनो हायो बिजनी बान्दब एचएस स्कुलनि आजिरा मोननाय गोरायुं अरुण बसुमतारी, खुंफुं आफादनि आफादगिरि नेहारारि, गामिनि मेलेमजिबि बिथांमोनहा। जोङो ख'पथ गामिनि रायजो राजाफ्रा बे रंजालि बैसागु सन्मेलनखौ सिगांनो माखासे सेंग्राफोरनि माने सानलायनायाव जे 1952 मायथाइयावनो जों गामि गोजायै जोङो बे बैसागु सन्मेलनखौ खुंबोदोंमोन आरो बे खुंबोनायाव जों जथेस्थ' खाथि खाला गामिनिफ्राय जोङो माने हारिमु आफादाव हक बा माने थुनफावथिनायानो हक जों जथेस्थ' जोङो माने हेफाजाब मोनदोंमोन आरो बेबादिनो गाजा गोमजायै जोङो खुंबोगासिनो थादोंमोन। नाथाय उनाव बयबो सिन्था खालामलायनानै जोंहा रुंसारि मानगेदेर लक्षेश्वर ब्रह्म बारग' आफादगिरि बड' साहित्य सभा आरो बिजनी कलेजनि लेक्चारार लक्षेश्वर ब्रह्मनि जिथु माने नेतृत्व होबोनाय बे होबोनाय मथेयैनो बिथाङा खाथि खालानि माखासे गामिखौ सरजाबनानै महर्षि आफाद मुङै दिनै बे ख'पथ रंजालि बैसागु सन्मेलनखौ फेहेरनानै जोङो खुंबोदोंमोन। नाथाय जोंनि बे महर्षि आफादा माने 5 बोसोरनि बारा जोराखिसै। बिनि उनाव खुंफुंनो हायि जानायलाय जोङो ख'पथ गामिनि रायजो राजाफ्रानो जों गामि दरसेयैनो आरोबाव जोङो बोसोरफ्रामबो दिनैसिम गल्डेन जुबली सम फैनायसिम जों खुंबोबाय थादों आरो बे खुंबोनाय जों जथेस्थ' गाजा गोमजायै जोङो बे रंजालि बैसागु सन्मेलनखौ खुंबोनानै जोङो बयजोंबो बा हिसाबै जोङो माने मदद मोनदों। जायखिजाया जोंनि बे रंजालि बैसागु सन्मेलनाव माने जोङो मुंदांखा गेदेमा सुबुंफोरखौ जों लेंबोनानै आलासि महरै जोङो बुंथिगिरि हिसाबै बुंहोदों बैसागुनि सोमोन्दै, हारिमुनि सोमोन्दै बायदिसिना इतिहास बा माने जारिमिननि बाथ्राफोरखौ जोङो गोदै गोदै रावजों जों खोनाबोनो मोन्दों। बेनि मुङाव जोंहा सिगां गिबिसिन जों खुंबोनायाव जोंनि ख'पथ जरानि सासे मुंदांखा जारिमिनगिरि सलिलेन्द्र ब्रह्मनि दैदेननायाव जों बे गामियावनो गिबि जोङो बैसागु सन्मेलनाव जोङो बिबुंथि लाखिहोदोंमोन। बिथाङा मोजां बाथ्राजों जोंनो रायजो राजानि सिगाङाव बिबुंथि होनानै माने गोसोफोरखौ थुलुंगा होनो हादोंमोन आरो गाबोरखन्दानि जिथु जारिमिन बेखौ सम्पुर्ण भाबै मोजाङै बिथाङा बेखेवनानै होनानै रायजो राजानि सिगाङाव खोनासंहोदोंमोन। बिनि उनावबो जों गुबुन आलासिफोर लाबोनानै मुंदांखा बिदिनो साहित्य सभानि आफादगिरि मा होनो रामदास बसुमतारीमोनखौ, दिनै तुपाराम बसुमतारीमोनखौ। बिटिआर हालामनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। 68थि भारत रत्न लोकप्रिय गपिनाथ बरदलै ट्रफी जोलुर बादायलायनाय। बे बादायलायनायखौ गिबि खेबनि थाखाय बिटिआरनि सिङाव थानाय चिरां जिल्लायाव सोलिफुबाय थानाय मार्च दाननि गेजेराव खुंफुंनाय जागोन। गुवाहाटी स्पर्ट्स एसोसिएशन इन एसोसिएशन विथ सुबुंथि फाउन्डेशननि बानजायनायाव देग्लाय चिरां थाइखाजरानि राइन' क्लाब गेलेग्रा फोथाराव 2022 इं 25 मार्चनिफ्राय जागायनानै 30 मार्चसिम जोबथा बादायलायनाय जागोन। गासै 4 गेदेर जोलुर क्लाबफोरनि गेजेराव बे बादायलायनाया जागोन। बे गेदेर जोलुर क्लाबफोरनि मुंफोरानो जाबाय नर्थ इस्ट इउनाइटेड एफसि, इउनाइटेड चिरां दुवार एफसि, शिलं लाजं एफसि आरो आसाम रेजिमेन्टेल सेन्टार। बादायलायनायनि सम खाना होखानाय बादियै 25 मार्च खालि नर्थ इस्ट इउनाइटेड एफसि आरो इउनाइटेड चिरां दुवार एफसि, 26 मार्च खालि शिलं लाजं एफसि आरो आसाम रेजिमेन्टेल सेन्टार,
27 मार्च खालि नर्थ इस्ट इउनाइटेड एफसि आरो आसाम रेजिमेन्टेल सेन्टार 28 मार्च खालि इउनाइटेड चिरां दुवार एफसि आरो शिलं लाजं एफसि 29 मार्च खालि आसाम रेजिमेन्टेल सेन्टार आरो इउनाइटेड चिरां दुवार एफसि 30 मार्च खालि नर्थ इस्ट इउनाइटेड एफसि आरो शिलं लाजं एफसि नि गेजेराव बे बादायलायनाया जागोन। जानो थांनाय बे बादायलायनायनि टिकेटखौ दानिफ्रायनो टिकेट काउन्टाराव होनाय जाबाय। नायनो गोसो गुदुं एबा जोलुर बादायलायनायखौ मोजां मोनग्रा सुबुंफोरा थाबैनो टिकेटनि थाखाय 9547461257 जानबुं नम्बराव जगाजग खालामहरनो हागोन एबा बुकिं खालामहरनो हागोन।